प्रफेसार स्कलार लोगोफोर अनजालि फंबाय बिनानावमोन नोंथांमोना गोसो गुदुङै दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनायखौ आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आं गोसोनिफ्राय बरायहरबाय आरो उननि जानो गोनां हाबाफारिफोरावबो नोंथांमोना जोंखौ गोसो गोथारै हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामबाय दाना जों आगोलखौ हाबाफारि बादियै सालायलांसै दायो गिबियावनो जोंहा आगिरिति बर'आ बिबुंथिखौ होगोन बिबुंथिखौ होगोन बेनिखायनो बिथांखौ फैनानै बिथांनि बोराय बिबुंथिखौ होफैनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय जोंहा माखासे आरो फैगासिनो गोजोन्थों बे खाबुखौ होनायनि थाखाय गिबियावनो बयनिसिमबो फैगौ गोदान बोसोरनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय दिनैनि बे समाव नुजाथिफैनो हानाय गासैबो बे जोंनि बे फसंथानाव बायदि बायदि बिफानाव मावनानै थानाय खामानि मावनो हानाय सारमेन लोगोसे आंगोनि आदा आब' फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोन फिन खनसेबाव जोंनि बे भारतारि गोनोखोआरि फसंथाननि बर' फरायसा हानजानि जानानै खनसेबाव खुलुमनाय आरो बरायहरनाय थाबाय जों गासैबो मिथियो जे जों न'निफ्राय गोजानाव दङ न'निफ्राय गोजानाव फैनानै जोङो गावनि बिमा रावजों रायज्लायनानै सोरखौबा लोगो मोनोब्ला जों बहुद गोजोननाय मोनो बे असिलायैनो जोङो गासैजोंबो सिनायथि जालायनो होननानै बे फसंथानखौ बे आफादखौ लानाय जादों लोगोसे जोंनि सोदोमस्रिजों लोगोसे गोजानाव न'खरनिफ्राय जानगार जालांनायजों लोगोसे जोंनि गाननाय जोमनाय राव हारिमु गासैखौबो जोङो लासै लासै खोमालांगासिनो हारसिङै ओंखायनो गासैबो ज' जाज्लायनानै जों जाहाथे गासैजोंबो सिनायज्लायो गोदानै मुं थिसननाय बर' फरायसा फरायसुलि आरो बारग'लांनाय फरायसा फरायसुलि गासैखौबो बरायनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों जों बयबो मिथियो जे बैसागुआ मा बैसागु बोसोरनि आगु बोसोर गोदान फैबाय दंफां दालाइफोरावबो बिलाइया खिलिखांबाय आरो जोङो न'खरनिफ्राय गोजानाव दङ थेवब्लाबो जोंनाव ओरैबायदि जों बावगारनाङाखै जे जों बैसागुआ मा मिथिया जों बयबो मिथिगौ जे सैथ्र दाननि जोबथा खालाराव जोङो मोसौ बैसागु हिसाबै फालियो बेखालि जोङो गासै मोसौ मैसोखौ दाथ' नुनो थांला मोसौ मैसो जोंफोरनि न'फ्रावबो गैबावला थेवबो मोसौ मैसोखौ बै सानखालि थुखैहैयो लाव जा फान्थाव जा मेथाइ खननानै दिखलति बिलाइजों जोङो मोसौखौ होनानै लाङो आरो बै सानखालिनो गोखा गोखै जानाय नेम दङ जोंहा जायखौ जों खुंखा होननानै बुङो एटलिस्ट 7 kinds of बिलाइफोर बा मैगं जेरैबायदि खुंखा बिलाइ दिंखिया बिलाइ खान्थाल थाइजौ बेफोरखौ जयै संनानै जोङो जायो जायखौ जों खुंखा होननानै बुङो बेफोरनि ओंथियानो जाबाय जे गासै बोसोराव जाहाथे जेबो बेराम आजारा फैनो हाया बेखौ साननानै जायो आरो बेनि नेक्स्ट डे खालिनिफ्रायनो सेथि साननिफ्रायनो बैसागोआ जागायो जेब्ला बे सानखालि दुगै लोबै न'खरनि देरसिनखौ गावनि देरसिननिफ्राय बोर लानानै गासैबो रंजा बाजायै रंजालायो नाथाय जोङो दायो समजों लोगोसे गावनि खामानिखौ लानानै गासैबो एसे खमायलांगासिनो आगोल 7 साननि थाखाय जायोमोन बैसागोआ दायो सानसेनि थाखायबो जोंहा सुटि गैला न'आव थांनो हालायलायै जाबाय बेफोरखौ बावगारलांनो थाखाय बे फसंथानाव
बे मोनसे गिबि खेबनि थाखाय लाजेननाय मोनसे स्टेप जाहाथे गासैबो लोगो मोनज्लायनानै रंजालायनो हायो मेरला दंथारो बर' फरायसाफोर बाट जों गावजों गावनो सिनायलाया जों गोदानै मुं थिसननायनि बरायनाय हाबाफारिखौ लादोंब्लाबो जोङो जानो हागौ दासिम गासैनिबो कन्टेक्टआव जों फैनो हायाखै गासै स्टुडेन्टफोरनि कन्टेक्टआव जों फैनो हायाखै जों जाखिनिया दङ बेयो गिबि आगान जोंनि थाखाय जे गासै बर' फरायसाफोरा सिनायथि जालायनानै आवगायलांगोन एकाडेमिक आरो प्रफेशनेल लाइफनि बिजनेस केरियारखौ साइडआव दोनथ'नानै नोंथांमोननिफ्राय बेसेन गोसा समखौ दान्दिसे होफैनानै बेयाव नुजाथिफैनानै जेरैबायदि दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंहोलांनो नाजादों बेखौ नुनानै बहुद गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखाय हानजानि जानानै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ आरो साबायखर बावहरनाय थाबाय जोङो सोलोंथाइजों लोगोसे जोंनि गाननाय जोमनाय राव हारिमुखौ जों बावगारलांदों बियो नंगौ नाथाय बेबायदि सुबिदाखौ लानानै जोङो जाहाथे रंजालांगोन उनावबो बेयो गिबि स्टेप नाथाय उनाव जाहाथे थाथ'आ बेनि उनावबो बेखौनो आसा फारियो बेजों लोगोसे बारा गोबाव बुंथिला आंहा दायो खनसेबाव जोबथायाव आरो खनसेबाव हानजानि जानानै नोंथांमोन गासैखौबो बरायनाय थाबाय आरो नुजाथिफैनायनि थाखाय गोसोनिफ्राय गोजोननाय फोरमायहरनाय थाबाय जाहाथे नेक्स्ट बोसोरफोरावबो बेबायदि हाबाफारिफोरखौ आखायाव लानायाव जाहाथे जाफुंसार होगोन बेखौ मिजिंथियो गोजोन्थों हेल' अके बयबो गावनि गाव नाम जायगा मा डिपार्टमेन्ट मा कर्स लादों हबि ओमफ्राय फिउचाराव मा खालामनो सानदों ओमफ्राय IIT मा नोंसोरखौ मा इन्सपायार खालामदों नों IIT फैदों बिदि बुंबानो जाबाय आरो जों आबो मोनसे क्लास फैदों जों पाकेटनिफ्राय लानानै मोनसे बासिना प्रिपेयार खालामो जागोन सोलायनो लाना सोलायनो लाना अमित बर' इयुननिया जिलिद नामा नार्जिनारि जिलिद लिरदों आं मोनसे टास्क ना फैला फैला एक्टिं मोनदो मानो रोङा जाखो
Movie ni ano. Dengan mau mikir. Hinjau khazana. Hinjau khabar dengan dia. Maaf ya khabar. Jangan. Hinjau khabar dengan dia. Bicara. Man khazana kita. Hinjau khabar dulu. Apa ini sih? Audience apa ni? Sudah kacang begini. Bapak, Basanti, karena kan ni, dia pun karena kan. Ini karena kan ini karena kan segini bukan karena apa? Thằng ấy là thằng lăng bay gì? Thằng ini kata macam mana? Soda, ni aku mana cara tanya? Soda, datang soda, roto soda, masih kata soda, roto. Ayah semua macam mana lagi ni? Mana? Kapa tu? Ini kasih sih. Itu garban deh. बे जों जि लायना बिटेकफ्रा सानफ्रामबो माने मेल खामै मार्क्स बिबाय भाया एक मार्क बाराव बे आइथिं बुंबाय थायोना नों खालामनानै खालामसै मार्क्स बिनाय बे टिनिफ्राय दे आं मार्क्स बिनांगौ मार्क्स टी कपि चेक खालामोना बिनिफ्राय मार्क्स इनक्रिज खालामनानै रिक्वेस्ट खालामोना दे Bapak salah, bapak pilih, bisa pilih. Bapak dengar baik kok kelas 10 pass apa teman-teman. Tahu mana dah ni? Hena anai nggak dah, neng dah sekelas 10 pass dah, dah foreign ini dah sebab foreign anggur ni, itu art foreign nggak dah. Baik लोगोफोर 30 जन पास जानायफ्रानो बाइक मोनजोब्बाय आं 30 जन पास जानाय रावबो मानो बाइक मोनासै बुं बाबा बिसोरो बाइक लायै दाब्रायथिं नै दाख्लैसो सासे एक्सिडेन्ट जानानै थैदों बोरै होनो आं बेबायदि बिसिनावथ' हिनजावबो दंजोबो आंनावथ' हिनजावबो गैया नों मानो आंनो दाबो बाइकखौ होना आंथ' बाइक हरना माखौल' थिखोगोन नों मानो आंनो दाबो बाइक होना जानाय नङा बेबायदि आं मानिनो हानाय नङा दे बाबा आं क्लास 12 पास जाबाय नों होनबा होथारनांगोन आंनो बाइक जानाय नङा Main jangan tu. Hari ko pinang. Ang kinaka. Okay, hindi mo talaga muna. Ilan jalan? Hinjau na pada pandang lawan itu. Yelang kabar, ding. Ayo, 8 kelas dahman, 8-15 जाबाय. Abai दिनैथ' बिपुलिसारनि क्लास आं मिस खालामनो हानाय नङा. आं खाथा मोखां सुनसै. खाथिखौ लागिबाय ना? अके. देलायबाय आं थांनोसै. आंना सेकेन्ड फ्ल'रावसो. Saikela sih gowaimu. आया साबियानो बावबाय. साइकेल साबि बावबाय. सेकेन्ड फ्ल'राव बावसो थांबावदो आं बाव. बहाथो साइकेल साबि गथालेखौ हाबाय
बे गार्ड बायदेवनावनो हेल्प बिनोसै आङो आंनि साइकेल सेटखौ एसे सोनानै होदो बायदेव हेल्प खालामदो दे बानायबाय ओमफ्राय जाबाय दे जानो हाबाय 8:30-45 जाबाय आं थांनो हानाय नंला दिनै सारखौनो मेसेज लिरना होनोसै आं दे जेबो नंला दे थेंक इउ जोब्बाय ने Sochi le sona maina, musuh baik nana
तो aku orang mungkin beda se sal diri तो से थाखाय थिं बुनाय की एक्सिट से आरो नोंसोरो माने 4 years मा बायदि मोनखो जोङो माने आरो टिचार्सखौ मा खालामनो सानदों आरो नोंसोरनि सोरबाफोर जुनियर्सफोरखौ मा एडभाइस होनो खालामो बिदि होबा जाबाय फरायनायाव थांनो हायो
all over the screen. Hello everyone. Pardon me because I don't know to speak in Bodo. My name is Hiramoni and I'm from PhD department. I have submitted my thesis and waiting for my defense. My PhD journey, it was good and also tough at times. So I would, from my experience, I would suggest that don't give up, just keep going. And there will be tough times, but you should have make good friends and share your problems. And also, like we cannot solve everything by our own. So we should discuss our problems and try to find, collaborate with others and try to solve like that and try to take help from others also. And thank you. Hello everyone, आंनि नामा हिराम बसुमतारी. आंबो इंग्लिसाव बुंगोन जाहाथे मिसकमिउनिकेट जाया जेबो. So I'm doing currently PhD from mechanical engineering and my topic is on robotics and artificial intelligence. So my advice from the experience which I got in my PhD life is, if you want something, you have to be vocal with it, because I would say that if you really want something and you see it here, then and you become vocal with it, so you create a law of attraction, and which makes everything fall into place, and you see that things are happening in whatever way you're thinking. So be vocal with everything that you want to achieve, and things will get into place. Thank you. खुलुमबाय आंनि मुङा नाइटिंगेल दैमारि आङो उदालगुरि जिल्लानि हरिसिङा जायगानिफ्राय आंनि डिपार्टमेन्टआ मैथमेटिक्स एन्ड कम्पिउटिं MSc फर्स्ट इयारावथ' आं बिदि एसां ओंखारनाय जायामोन बिदि प्रग्रामफोराव एन्ड जोंनि डिपार्टमेन्ट जोंनि बेचआव आं हारसिं बर' ओमफ्राय आसामनिफ्राय आं हारसिंल'मोन स' बिदि लोगोफोर बेलेग बर'फोर लोगो मोननाय जायामोन ओंखायनो बाराद्राय बर'फोर दङ होननानै आं मोनथियानोमोन एसां खायसे खायसेखौथ' आं आसामिस होननानै सानोमोन दिनैसो मिथिदों बिसोर बर' होननानै एन्ड मोजां मोनबाय बिदि बैसागु खुंनायखौ देग्लायसो फार्स्ट खालामदों हिसाबै मोजां मोनदों. नेक्स्ट इयार जाहाथे जोंनि जुनियर्सफोरा बेनिफ्राय बांसिन गेदेरै आरो मोजाङै खालामनो हागोन होननानै आं आसा खालामो एन्ड एसेनोसै. थेंक इउ. खुलुमबाय बयखौबो. आंनि मुङा दैथुन बर'. आं बिटेक 4th इयारनि केमिकेल इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट. ओमफ्राय जेनेबा आं 4th इयार आरो आं बे ओंखारनानै जेनेबा आंहा एक्सट्रा अर्डिनारि प्लानथ' गैया. आं जेनेबा सिभिल सार्भिसखौ ट्राइ खालामनो सानदों आरो दायो मा जायो. आरो जेनेबा एक्सपिरियेन्सनि बागै बुङोबा जेनेबा एक्सपिरियेन्सखौ गोबां मोनदों. गेलेनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जायगानि लोगोनि कम्पानि मोनदों आरो फारसेथिं गुबुन गुबुन जायगानि लोगो मोनदों आरो बिसोरनिफ्राय बिसोरनि साननाय हनाय आरो बिसोरनि थासारिफोरा बोरै बेफोरखौबो सोलोंनो मोनदों. आरो फारसेथिं फरायनायनि सायावबो जेनेबा गुबुननि फरायनाय आयदाया बोरै बेफोरखौबो सोलोंनो मोनदों.
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn